बयनिसिमबो मोनसे सोंथि, भुटाननि मानसिफोरा मानो इसेबां गाहाय गाहाय जायो? ना बले जेनेटिक, ना बले हाजो एरियायाव गाखोलाय ओंखारलाय खस्थ' संसार जानायनि थाखाय? नोंथांमोननि बायदिब्ला मा? रिप्लाय हरलाय। माबोरै दं? आयु, जोंना मिनि ब्लगार दं सरियाव। जि मोजां खोनादों। बबाव थांनो नागिरदों हरसो जोङो? भुटानाव। भुटानाव थांनो। जोंना भुटानाव थांग्रा दादायानो बेसो। ओइ दादा, अबाव थांनो नागिरदों दादा? अबाव थांना? भुटानाव। भुटानाव मा लायनो? मा लायनो? थाव। थाव लायनोसो थांगोन नोङो? थावखौ मा खालायनो? गारसोनो। गारसोनो? ए माथो फुथिजोब्बाय सोंना। आंनि भिडिअखौ गोबां गोजान गोजाननि मानसियानो नायो आरोना, बिथांमोना कमेन्ट हरो, बेनिखायनो आं मिथियो आरोना। ओमफ्राय जाय जाय माने बाक्सानि बाहेरनि बिथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय, मा मा डिस्ट्रिक्टनि, मा मा जायगानि। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बे बाक्सानि थागिबि बिथांमोननि थाखाय नङाबो जानो हागौ, गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि जाय बिथांमोना बाक्सानि सिमला भुटानफोरखौ नुवाखै, बिथांमोननि थाखाय आरोना बे भिडिअआ हेल्पफुल जागोन। आरो माबोरै थांनांगौ, माबोरै एन्ट्रि खालामनांगौ, बिथां बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना एसेबाबो हेल्प मोनगोन आरो। गथिखे नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरोना। जोंजाना थांबावबायसो। ओंखारदोंमोन लोगोफोर अन्थाव। अ मासे दंबावो, मासे दंबावो, मासे दंबावो। मा किउट! आयो बाबा। I need to zoom out, zoom in. फिसा। ओइ फिसाबो दङ, वाव। Wow. बाबा, एसे दंबावो, ओइनो मासे। Hai लोगोफोर, मैदेर फिसा। बाबा गणेश बारस'दो। Wow. मुसारिथ' होनो हायाना सार? ना। Today luckily सानावनो गणेश बाबाखौ नुबाय जोङो। Wow. Ganesh बाबा। जोङो नामलाङाव हाबबाय। नामलाङाव हाबबाय। नोंथांमोना जेब्लायबो साबधान जा, मालाबाबो हुसेल दामनाङा। माने गेजेर गेजेर मालाबा मालाबा मैदेर बारस'यो आरोना, बेनिखायनो एसेबाबो साबधान जानानै थांबानो जाबाय। दानि जोङो मोनहैथारसिगोन भुटानाव। मोजां देलायदो गथ'आ। नाय, सोर सोर हेबना होनाय बेनिखो? ए माया हेबना दं। ओमफ्राय ड्रेसखौ जि मोजां गानदो। थांनो लोगो नांजेनबायानो। ओइ बै लालथब न'आ मा बेखौ फोरमायहरलाय सिमला रायजोनि भिउवार्स, माबा सिमला हालामनि भिउवार्स नोंथांमोन। बै न'खौ मानो खादोंमोन आरो मा खालामनो नागिरदों, एसे फोरमायहर दे, मिथिनो लुबैदों। आरो बेखिनियावनो लाइन नांहांबायानो। रिजोना मानो देन मिथिगोना नोंथांमोना? इमान माने भुटानाव थाव सोहैयो गारियानो जा बाइकआनो जा बेफोराव आरोना। मानि थाखाय रिजोनखौ मिथिगौ ना? बहुद डिसकाउन्ट दङ। जोंनि इण्डियायावहाय, जोंनि आसामाव थाव जिखिनि दाम, भुटानाव बेखिनि माने एकदम गेजेर डिसकाउन्टआव मोनो आरो गारि थाव बेसेबा लाइन नै। ओमफ्राय जोंना बे लाइनाव नै फैबाय जोङो। नै नोंथांमोना बेयाव फ्रियावनो एन्ट्रि खालाम मोनगोन आरो। भुटिया आदामोनखौ लोगो मोनबायानो नै। माबायदि जायगायाव नुवाखै? नंगौ, भुटान दिनैसो फार्स्ट हाबफेरबाय आं सार, हाबफेराखैमोन। जों हाबफेरबाय। अ इयाव दोननानैसो। जोंनिया। एसे मोजां नुदों आं, फाग्लि जासिगोनलै अरा खोनानो। आयै जोमैया, जोमैया खाथिथारावनो आयै हरस। फाइनेलि लोगोफोर, नै सारनि अननायाव भुटान मोनफैबाय। थारैनो जोबोद समायना भिउ। नै ओइ जोमैखौ माने ओइ हाजोआव गाखोबा दांनो मोनगोन, हमदांनो मोनगोन बायदि जादों आरोना, बायदि किउटखा, वाव। हाथायानो लोमाखै मोनदांथिया लोगोफोर। ए जोमैखौ मासि मोजां नुदो नो मोना मोनथारासिनो। ओमफ्राय नोंथांमोन देखायलांदै, भुटानाव हाबनाय लोगो लोगो जोङो मा खालायनांगो नोंथांमोननो देखायलांनि, जाहाथे फैयोबा इदि खालामबानो जाबाय, बुस्थुफोरखौ लाबोफाबानो जाबाय। नै मा मा, ओइ सार, मा मा नांगौ खोन्थालाय एसे अननानै। भटार। ओमफ्राय? भटार कार्डआनो मेइन। भटार कार्ड, बेखौ मोनबानो जायो आरो ना। उन्दैफोरनि थाखाय बार्थ सार्टिफिकेट। अ उन्दैफोरनि थाखाय बार्थ सार्टिफिकेट आरो माबा गेदेरफोरनि अनलि अरिजिनेल भटार आइडिखौ आरो ना। नङा खिन्थु ना मा होनो डाउनलडखौ नङानो आरो, गोसोआव लाबानो जाबाय। एन्ट्रि खालामहैनोसै। वाव। नै मार मोजां भिउआ बेयाव। नै एन्ट्रि खालामग्राफोरा ओरैबायदि जमा जाजोबनानै दङ। बेफोरलाय जायफोरा गोनां बिथांमोननि थाखायलाय जेबो जायगा नङा। जों गोरिबफोरनि थाखाय बेफोरनो बिराद गिदिर जायगा आरोना लोगोफोर, नुफेरि। आरो जों जाहैबाय गामि सिंनि मस्थ माने जेबो नुफेरि आंगि दुनियानि आन्दायना थानाय गामि सिंनि आइजो नालाय जोङो, बेनिखायनो बेफोरबायदि फिसा फिसा नुबानो बिराद खुसि जायो आरोना लोगोफोर। जेनेबा जायफ्रा नायग्रा, जायफ्रा एसे गोनां, बिथांमोनाथ' बेफोर जायगायालाय जोब्बा नङा आरोना। जोंनि थाखाय दा बेनो फरेन कान्ट्रि होननानै जोङो सानना लानोसै आरोना लोगोफोर। दा मालाय गुबुनफोरनि थाखाय आमेरिका, रासिया बेफोरसो फरेन कान्ट्रि, नङा होमबा? ओमफ्राय जोंथ' आरो बेफोरखौ सिमाङावसो। बैयाव थानाय आदामोनानो हाबनो होथारासै आरो खेबसेखालि फैनायाव। औ। थांनो हाबा मार मोजां मोनोना। ए मोजां लोगोफोर, अखा हासिगोन बायदि मोनदो। अखा हागोन ना हाला? थां थां, थो थो फादो थो। नों भुटान रायजोआव फैना माबायदि मोनखो हो? भुटिया स्टाइल न' आरोना। आरो खोनानो मोन्दों बिसोरो माने बेलेग डिजाइन मडेल न' खायोबा जेल जानांगौनो आरोना। ओंखायनो बे सेम न'खौनो नुगोन नोंथांमोना, ओमफ्राय आन्दायजोबगोन आरो नों आंनाथ' आन्दायगोन, गावसोरथ' मालाय बहा आन्दायनो ना, बिदि जायो आरोना। ओरै। पियर बार मोनजानायनिलाय गोजौ फैबाय जोङो लोगोफोर। फैनाय बायदि मोनबाय आरोना लामाखौ। इमान मोजां, सिगाङावथ' थांफेराखै, थेवबो खोन्थानाय मथे मिथिदो आरो। इमान टेरा बेका टेरा बेका, ओमफ्राय र' बुहुमखौनो नुनाय बायदि मोनबाय आरो दिनैयो। र' आं ओइनिफ्राय देखायहरनि दै। नै बेसेबा गाहायसो, बेसेबा गोजौ दङ, आरो सायाव हाजो दंबावोसो। नायलाय जोङो, ओमफ्राय नोंथांमोन देखायनो बेसेबा आखाइ हम। आरो नै खिनिनिफ्राय नायनो दै जोङो, बेखौ गलांबा मानसिनि हारा मुरा मोनखानाय नङा लोगोफोर ना। नै बेनिफ्राय आरो सिङाव मानसि दंबावोसो। नै ए नै नुदोंना मायो? अखाफोर बायदिसो नुहुरबाय बुहुमखौनो। गासिबो नुनायखिनियानो मानास हाग्रामानो आरोना लोगोफोर। आं मिथियामोन जे मानास हाग्रामाखौ भुटान रायजोनिफ्राय इमान मोजां नुयो आरोना। दा नोंथांमोनाबो हयथ' मिथियामोन खायफाया, बा खायफाया मिथिखायोमोन खिजानि आरोना। जायफोरा मिथिया बिथांमोननि थाखाय आरोना। बे भुटानाव गाखोनानै, बे हाजोआव गाखोनानै नोंथांमोना नायबा बेवहाय मानास हाग्रामाखौ मेगनजों गासैखौबो नुनो मोनगोन आरोना। बेसेबा गोजौआव दङ जोङो, एकदम रोमै रोमै आरोना। ना सुना थांसै एबार जोङो, जोंना गारिया ओइ नैयाव। माबायदि मोनखो नायनानै? मोजां। मोजां मोनदों, आंबो बिराद मोजां मोनदों। भुटाना खाथियावनो दं लोगोफोर, सालबारिनिफ्राय बारा गोजान नङा। फै दे नायनो, ओमफ्राय आंखौबो लोगो हम। दा जोङो थांसै। गुंलेग्लेल नुहुरबाय नालाय, मोनाबाय नालाय, अखा हानाय बायदि नुहुरबाय, खिन्थु ओजाबो अखाखौनो हायाखै। दा जों थाव सोनायाव दा एकदम जोबथि जोंनि आसामनिफ्राय जोबथि दावबायारि लामासिम ना सार, जोबथि लामासिम जोङो सौफैबाय। अ इण्डियानिनोखा जोबथि लामायाव। इनिफ्राय ओरै बारनो मोनलानो आरो ना सार, गावसोरनि मानसियाल' बारनो मोनसिगोन। अ बेबायदि जाहैबाय। अ पारमिसन लाबा मोनो सार, पारमिसन लाबा मोनगोन नो लोगोफोर। नोंथांमोना फैबा ओरै बारलांनो हागोन। इनिफ्राय नोंथांमोना बारनो हाथ'नायनि केपासिटि गैथ'ला आरोना। बैयाव मा राव राव होनबायदों एसे नायनि र', मा बुस्थु दङ इयाव नायनि, इसेबां राव राव होनदों। ए दैमा गिदिर दङ लोगोफोर इयाव। नै मार मोजां दै बागो, उल्थासो बोहैदों नामाथाय, आं आन्दायजोब्बाय। मोनाथारबाय आरोना, अब्लाबो दसे। एबार दसे रेस्टुरेन्ट नैखौसो हाइस मोजां नुबाय। अ गुड, thank you भैया, thank you. मा एसे गोथाव मोदोमदो, आयु मा सुइट मोदोमदो, मा होदो इमान मोजां। आरो सना। फार्स्ट टाइम आरोना, मबाइलफोरावसो जि नुलाबायोमोन लेवला लेवथा बिदि नुदोल्स जानायफोरखौ आरोना, भुटाननि नुदोल्स होननानैहाय। ओमफ्राय दिनैयो फाइनालि निजेनो मोनबाय, जानाय नायनोसै आरोना लोगोफोर। होमबाना लोगोफोर, नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै, गोजोन्थों। मोनाथारबाय आरोना।